এখন ভরি না তো এখন ভরি মানে পাকি বই নড়া এখন মানে এনে হবে মানে ঘরত থাকুম না মানে নয়া বই বি এখন হবে দে আই পাইছে এতিয়া হ্যাঁ এতিয়া আই টেনশন নলবি আই পাইছে মানে দিয়েছে দাদা দে দাদা अनुरोध किया कि हम इसके जानकारी के लिए स्पेशल कुछ प्रोग्राम रखना है पेशेंट देखने का हमारे सर्जन स्वास्थ्य सेवा उत्सव जागासिनो दङ जोंनि माने मा होनो बिदिखौ सावस्रि बिफाना माने बेखौ खालामदों गाबोन जोबगोन आरो गासै एमएलए फोरखौ खावलायदों जे जायखिजाया माने मेडिकेलाव थांनानै मेडिकेल सेन्टाराव थांनानै बे प्राइमारि हेल्थ सेन्टारानो जा बा 30 बेडेरानो जा बा सिभिल हस्पिटालानो जा बा मेडिकेल कलेजानो जा एसे बेरायहैनांगौ आरो बेवहाय माने डक्टरफोरजों बेमारिफोरजों माने रायलायलायनानै माखासे माबाखौ नायनांगौ आरो माबाफोर जुदि माने एडभाइस होनो गोनां दङब्ला बेखौ माने डिपार्टमेन्टनो जनायनांगौ बा मन्थ्रिनो जनायनांगौ जाहाथे बेफोरखौ फोसाबनायनि थाखाय राहा लानो हायो बे लेखायै आं क'क्राझाराव फैदों नालाय ओंखायनो मेडिकेल कलेजा गोदान खेबसेबो फैफेराखै ओंखायनो दिनै आं बेवहाय हाबाफारिखौ लादों फैनानै प्रिन्सिपालनिफ्राय लानानै गासै जोंहा फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौबो लोगो मोनबाय आरो मोजां मोनबाय फुल प्लेजेड बेवहाय जोंहा MBBS कर्सनि बे मेडिकेल कलेजा माने सोलिगासिनो दङ नाथाय मोनसेल' बाथ्रा दा मोनथिनो मोनदों जे जोंहा फ्राय माने बेमारिफ्रा बे मेडिकेल कलेजाव फैनो नागिरा आरो आं सान्दों बिनि जाहोना जाहैबाय मेडिकेल कलेजखाय बेयाव खालि माने डक्टर माने फरायसाफोरखौ डक्टर जानो नागिरनाय फरायसाफोरखौ MBBS कर्सखौ फोरोंग्राल' खोमा बेवहाय खिजानि सिकित्सा होआलाय खोमा बिदि होननानै हयथ' बहुतानो सानो खोमा ओंखायनो आं दिनै खावलायदों प्रिन्सिपाल मानगेदिर बिथांखौ जे बेवहाय गेजेर गेजेर माबा मोनसे फिसा फिसौ बेमारनि अपारेशन बायदिसिनानि प्रग्राम लानानै गासिबो हेल्थ सेन्टाराव जनायनांगौ जे उमुक तारिखखालि मेडिकेल कलेजाव ओरै बेमारखौ माने बिसेस करि ट्रिटमेन्ट होनाय जागोन जायफ्रा बेबायदि जेंना दं बिथांमोना मेडिकेल कलेजाव थांनानै माने रेजिस्ट्रेसन खालामहैनांगौ बा नायजाहैनांगौ बेबायदि हाबाफारि लायोबा बयबो मोनथिगोन खारन जोंनि गामि ओनसोलाव मेडिकेल कलेज होननानै बुङोब्ला बेवहाय जि मोजां माने डक्टरफोर थायो बेखौ मोनथिया दा प्रफेसार दा जोंना मानसिफ्रा सानगोन हयथ' बे प्रफेसार नालाय बे फोरोङोल' बियो हयथ' बेमार नाया खिन्थु सासे मेडिकेल प्रफेसारजों समान एक्सपिरियेन्स डाक्टार माने दरसाया जानो हाया बयनिख्रुइबो एक्सपिरियेन्सआ जाहैबाय फोरोंनायबो आरो बेयाव बेमारनि सिकित्सा होनायबो मेडिकेल कलेजआ गतिके लासै लासै आं सानो मानसिफ्रा मोनथिलाङोब्ला क'क्राझार मेडिकेल कलेजआ आसामनि गेजेराव जेफोर माने नामदांखा मेडिकेल कलेजफोर क'क्राझाराबो थाबैनो जागोन बिनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बिनि जिखिनि दिनै स्टाफ जेसेबां लोगो मोनदों आरो जिखिनि फरायसाफोर बायह्रानिफ्राय फैदों आसामनि बायह्रानिफ्राय बिथांमोनाबो खोब खुसि खोब मोजां मोनदों बिनि सोलोंथाइनि आबहावा आरो बिसोरो जेरैबायदि मोनसे मेडिकेलनि क्लासखौ लागासिनो दं बिसोर बयबो खुसिजोब आरोखि बेखौ नुनानै आं सानो जे क'क्राझार मेडिकेल कलेजआ मोनसे समाव माने बयजोंबो मख'जानाय बे मेडिकेल कलेज जागोन